इंडिया BCDC चेयारमेन हिसाबै मिडिया बिथांमोनखौ आं गिबि गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोबाय फुंबिलि समावहाय। दा आंनि साउथ इंडिया BCDCआवहाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। दा बेखौ आं साफ्रोमबो मेम्बार आरो वार्कार बिथांमोनखौ लेंहरनानै मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बयनिसिमबो मिथिसारहरनो लुबैदों। मानो होननानै बुङोबा आङो गोदो गोदायनिफ्रायनो बर' जाथिनि थाखाय भलन्टियार कर्सआव मावबोबाय आरो बर' हारिनि जारिमिनखौ लानानै बड'लेण्ड सोरजिनायनि मोनसे सिमाखौ लानानै आंबो नांथाबबोबाय। दा बे समावहाय आङो थांनाय MP इलेक्सनावहाय जोंहा जयन्त बसुमतारी सारखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै मोनफ्रोमबो गामियाव मेम्बारफोरखौ लानानै मबिलाइज खालामदों। दा बेबायदिनो आंनि माबायावहाय BCDCआव मोनफ्रोमबो सेन्टारावहाय जेनाखै। आंजों लोगोसे गोबां माने दरंगाजुलिनिबो सासे एक्सपार्ट कमिटिनि फैनानै बेरायफादों आरो बेजों लोगोसे सेरफांगुरिनि सासे माधब सेबा कमिटिनि सासे प्रेसिडेन्ट बिथाङाबो बेरायफादों, बिथांमोनानो मोनथिजोबदों दा आंनि फिल्डआ माबायदि। दा बे खेत्रआवहाय देरहानायनि उनाव आं जे चेयारमेन हिसाबै जों बयखौबो लेंहरनानै पार्टि ब्लकआव बेदर जानायनि मुङावहाय जोंखौ खावलायदोंमोन जे साफ्रोमबो चेयारमेना खाना जानायनि मुङावहाय एसे एसे डनेसनखौ खालामनांगौ आरो रायजो राजाफोरखौ गोजोन होनांगौ होननानै बिथोन हरदोंमोन। बे समाव आङो राजि जादोंमोन। खिन्थु आं सोंहरदोंमोन, प्रेसिडेन्टआवबो सोंहरदों आरो सासे चेयारमेन लोगोनावबो सोंहरदों खामानिया बबे मा फैसानि मुङाव मा होगोन बेखौ आङो क्लियार लाहरदोंमोन आरो फैसा बिगोमाबो सोंदोंमोन नों आं जे नोंनो एथ' हरगोन नोङो मा आंनो होगोन, बेवहाय सोंनाय फिननाय जालायनानै बिथांमोनहा MGM बिगाखौ गोजोननाय मोनाखै। बेनि थाखाय आङो रांखौ माने जगायनो हायाखै। दा बेवहाय आं सासेल' रायलायाखै, ओरैहाय जों बसुमतारियाव आं थांदों, बेनाव आं अखा थंब्लेट उन्दुनानै फैदों। टेनसनजों आङो माने गासिबो साननाय मानि जायैयाव बेनावनो हर थाबोदों आरो बयजों आं कन्टेक्ट खालामदों। बड'फोरनि बेफोरनावबो आं कन्टेक्ट खालामदों। दुर्जय बिथांनावबो आं फन खालामदों, माने फैसा गैया बेफोरबायदि होननायलाय जेरैबो जायैयाव आं फुङाव सिखारनानै फैनानै न'आव बुंफैबाय। प्राइमारि मानसिफोरनो आं खिन्थाहरबाय आं जगायनो हायाखै, नोंथांमोनहा हायोबा खालामदो होननानै आं बिथांमोननो फन खालामहरनाय जादों। दा बेवहाय फन खालामहरनानै बिथांमोना सासे फैबाय, फैनानै सोंफैबाय खामानिया बोरै जाखो। ओमफ्राय आंथ' बुंबाय जायाखै। दा बे समावहाय आंबो फैगोदानसो न'आव, ओमफ्राय फिसाज्लायाबो अखा थंब्लेट आं फैनाय जायाखै, मानि थाखाय फैयाखै खबर मोनबाय अखानायैनो माने खाना जानायनि थाखाय फैसा हरनांगौ। दा बेवहाय फिसाज्लायाबो गरम जाबाय, न'खरावबो गरम जाबाय, बयनिबो न'खराव बिदि जाखायोखा। खिन्थु आं जे हरनो हायाखै बे दायाव जे आंखौ बिदि गोबां बदनाम खालामबाय, आं बेनि सायाव बिराद दुखु मोननाय थादों आरो फरायफुबाय थानाय गथ'खौ जे बिदि बदनाम खालामदों बेनि थाखाय आं बिराद गोसोआव दुखु मोनदों। अब्लाबो आङो पार्टिखौ नागारनो सानाखै। गोजौनिफ्राय सोरबा सासेया आंखौ खबर लाबा हामगौ होननानै आं मोनबाय थादों, नाथाय रावबो खबर लायाखै, फनबो फैयाखै। मेम्बारफोरनावबो रावबो फन फैयाखै, इन्ट्रडिउसनावबो फन फैयाखै। दा माबोरैहाय बिदि आंखौ डिजाल्भ खालामनो हाखो बेनि सायाव आङो गाबखांनाय फैदों आरो आङो लामा नागिरनो गोनां जादों। खार'ना मा एसे एनै माने गोरोन्थिफोरखौ फोरमान होनो हायै जाहोना मा जाथाव, बेयाव आं एसे दुखु मोनदों आरो आं दासिमबो नेनानै दं जाहाथे फैनानै गोजौनिफ्राय फैनानै मा जामारदों बेखौ खेबसेबाबो फैनानै जाहाथे रायजो राजाफोरजों लोगोसे मेम्बारफोरखौ लानानै मोजाङै मोजां सावरायजानो आं लुबैदों। बे बुंदों अनेक माने सरकारनिफ्राय फैनाय जिनिसफोरखौ माने बियो रायजो राजाफोरनो बिलाया माया बेफोरबायदि अफिसावहाय सियार आलमारि फैदोंमोन, बेखौ
आङो अफिसार जानद्राय हिसाबै बे ओनसोलना बर्डार हिसाबै गोजानाव थांनो बानायलाय आं न'आवनो बे गोनां लेखाफोरखौ दोननो थाखाय आं आलमारिखौ दोनदों। आरो जुदि बिसोर दाबो आंखौ दोनहैजानो लुबैदोंबा आं दोनहैनो बाहाय आंहा जेबो प्रब्लेम गैया। मोनसे कम्पिउटार फैदों, कम्पिउटारखौथ' आङो आदित्यनो हरबाय, गावनो लाखिखादों संगे संगे। आरो मोनसेया जाहैबाय माइकआथ' बेनाव दंहैजोबसै दा आदित्यनावनो। आरो बेनिफ्राय सियारफ्राथ' सियार अफिसावनो दोनखादोंमोन। दा अफिसनिफ्राय आंबोथ' हारसिं कभार खालामनो हाया, अफिसियेलि बिराद खामानि थायो, जोबनो गैयै खामानि। दा रायजो राजाफोरनि खामानिखौ मावनो ना बे सियारखौसो डिउटि खालामनो, बे बिथिङाव आं गासिबो सोरगिदिं खामानिखौ आं डिउटि लाजोबनो हाया। दा बेवहाय नांगौ जायोबा प्राइमारियाव ज' सावरायनानै सियारा बहा थांजोबखो बेखौ सावरायनो हागोन। ओमफ्राय दाख्लै सलार लाइट फैदोंमोन निउ इस्लामपुर टार्निंआवहाय मोनसे 335 सलार लाइट दङ। बेखौ लांनानै बे लामायाव गारहैनानै सोर लाङोबा बेनि रिस्कखौ सोर लागोन, बेनिखायनो आं दोनहैयाखै। बेखौ माने ढालाय खालामनानै फाउन्डेसन खालामनांगौबा बाहाय 12 रोजासो थांगोन। बिनि खरसाखौ आं होनो हायिलाय आं लांनो हायाखै। महेन्द्रपुर कमिउनिटि हलाव मोनसे दङ हम सलार, बेखौथ' आं हरबाय। आरो बेनिफ्राय स्टुडेन्ट बाजार मोनसे दङ स्ट्रिट लाइट 335, बेखौ लांजोब्बाय बिसोरो, फाउन्डेसन खालामथ'वाखै। दा बिथांमोनहा पास खालामनोसै होननानै लांदों। आरो बेनिफ्राय टेबोल चेयारखौथ' आं बुंखाबाय, आं बेखौ लांनानै दोनहैगोन, बाहाय आं जेबो प्रब्लेम गैया, आंनिबो नंखाया, आं रायजोनिखौ आं दोनहैगोन। जेबो कनसार्न गैया, डाइरेक्ट डिजल्भ खालामबाय। माबोरै खालामखो आं बेखौ बिराद गोसोआव दुखु मोनदों। दा आंथ' हास्थायो आंनि सायाव रायजो राजाफ्रा बिराद खामानि दं हिसाबै फोथाय दङ आंनि सायाव। दा बिथांमोनहा आंखौनो थाजानो लुगैयो। बेथ' प्राइमारिनि सायाव जाहैबाय। प्राइमारिया आंनो फनबो हराखै आरो प्रब्लेमखौबो देखायाखै। खालि बै माने खाना जानायनि सायाव सावरायनायावहाय रायज्लायफैनाय, बेनिफ्रायनो आरो जेबो रावनिबो फन गैया। बिसोरो दिनैहाय ग्रुपआवहाय मोनसे डिसिसन लादोंमोन जाहैबाय, मेम्बारफ्रा गासिबो थांजोबनांगौ। दा मेम्बारफ्राथ' बिसोरजों थाङा, पाब्लिकआ माने बयबो दुखु मोनजोब्बाय। आरो बेखौ जुदि नंखाय नुदोंबा फिल्डआव फैनानै पाब्लिकखौनो सोंनो हागोन।